हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि बिहरनाय जे फैगौ उदांस्रि सान 80थि उदांस्रि सान इन्डिपेन्डेन्स डे। दा बे इन्डिपेन्डेन्स डेनि सायाव एसे रनसाय लिरनाय नांगौ जाहैदों फरायसाफोरनो। दा बेखायनो बिनि सायाव नोंथांमोननो बाहाय लाबोनाय जादों। अदेबानि सिगाङावबो बेबायदिनो इन्डिपेन्डेन्स डे खालि गोबां हगारबोबाय, नाथाय बे बाराव देग्लायनिया आरोबाव गोदान जालायबाय नालाय। दा बेखायनो बोसोरफ्रोमबो मोनफा मोनफा माखासे टिमा एखे थायोबाबो सोलाय सोल' जायो, जिहेतु दा 80थि जाफैबाय, ओंखायनो दा बेनि सायाव गोदानै बिहरनायलाय लाबोनाय जाबाय आरो दा बाहाय नायदो। दा सोंनाया जेखि जाया नोंथांमोना स्टाइला बेनो जागोन एन्सारा। दा बेखौ एसे लिरनाय रनसाय लिरनाय बेयावल' लाजागोन बे नङा, बेखौ नोंथांमोना स्पिच स्टुडेन्टनिफ्राय नोंथांमोननिखौ स्पिच बियोबा बा सोरबा टिचारानो जुदि स्पिच होनोबा नोंथांमोना हेल्प नांगौबा बेखौबो एसे रेफारेन्स लानो हागोन आरोखि। बेनिफ्राय अबावबा नोंथांनि स्कुलावहाय बेखौनो आर्टिकेल स्टाइलै माबा मोनसे लिरनो थिनोबा वाल मेगाजिनफोराव, दा बेबो जागोन आरो। दा फैदो थांदिनि फारि फारिनै। हेन्ड राइटिं नङा, टाइप खालामना होनाय जायो मबाइलावनो दानिया। नायदो, उदांस्रि साना भारत हादरनिनो मोनसे जोबोद गोहोम गोनां आरो गेदेरथार मोनसे फोरबो, जायखौ बोसोरफ्रोमबो 15 आगष्ट अक्ट'खालि हादोरनाङै गाजा गोमजायै फालिनाय जायो। 1947 मायथाइनि बे 15 आगष्ट अक्ट'खालिनो भारत हादोरा ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां जानो हादोंमोन, जेराव ब्रिटिशफोरा खमैबो 200 बोसोरसो सम भारत हादरखौनो गादबना खुंथाय खुंगासिनो दंमोन। उनाव नाथाय गेदेमाफोरनि दैदेननाय, सोमावसारनाय आरो गासै नोगोरारिनि मददजों बे 15 आगष्ट अक्ट'खालिनिफ्राय बे गोलाव ब्रिटिश खुंथायनिफ्राय भारत बिमाया उदां जानो हादोंमोन। नेक्स्ट पेराग्राफ जागोन नैबेयो। जारिमिनखौ बोदलानानै नायोब्ला नुयोदि गोलाव 200सो बोसोराव ब्रिटिशफोरनि दुथां खुंथाया भारतनि साफ्रोम नोगोरारिखौ बेंगुरा आरो गोसोनि दाहाजों नाख्रेबना दोनदोंमोन। बेनिखायनो बेनिफ्राय बारग'नायनि मोनसेल' राहाखौ उदांस्रियानोल' जागोन होननानै बै समनि गेदेमा दैदेनगिरिफोरा सोमावसारनायखौ दैदेनबोदोंमोन। बिथांमोननि गेजेराव महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, सुभाष चन्द्र बस, चन्द्रशेखर आजाद, भगत सिं मोनहानो मख'जाथाव। जायफोर सोमावसारनाया अहिंसायारि आरो खायफाया हिंसायारि नोजोरजों जाबोदोंमोन। बैफोर सोमावसारनायनि मख'जाथावफोरा जादों 1757 नि पलासि दावहा, 1857 नि सान्थ्रि बिग्रायनाय आरो 1905 मायथाइनि पार्टिशन अफ बेंगल एबा स्वादेशी मुभमेन्ट, जायखौ गाव हादोरारि सोमावसारनाय बुंदों, इंलिसाव होफाखागासिनो दं बुजिनायनि। बेनिफ्राय 1920 नि हेफाजाब होयि सोमावसारनाय एबा नन क'अपारेशन। बेनिफ्राय 1930 नि सत्याग्रह सोमावसारनाय, सेल्फ सत्याग्रह, संख्रि सत्याग्रह। बेनिफ्राय 1942 नि भारत नागार सोमावसारनाय, क्वाइट इन्डिया मुभमेन्ट बायदिफोरानो मख'जाथाव। बेफोरनि फिथाइ महरै 1947 मायथाइनि 15 आगष्टखालि भारतआ उदांस्रिखौ मोनफुंनो हाफैदोंमोन। उदांस्रि सानखौ जों बयबो मान होनानै हादोरनि गोसोखांथि आरो रंजाथाव सान हिसाबै गाजा गोमजायै मान बावनानै फालिबोगासिनो दं, जायखौ भारतनि गासैबो खना खनला फालिनायखौ नुनो मोनो, जायनि गेजेरजों बियो गोसोखांथि सानल' जानानै थायालासिनो गासै इयुन जोलैनिनो थुलुंगाथाव मोनसे जारिमिनखौ फोथांना लाखिलाङो। बे सानखालि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा लाल किल्लायाव दोलै नोगोरै आरो खान्थि बादियै मानिजाथाव हादोरनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो थाखोनि मावख', सोलोंसालि, थाखुलि आरो रायजोनि गुबुन गुबुन फसंथानफोरावबो फिरफिला बिरहोनाय आरो गाजा गोमजायै बे सानखौ फालिनाया जायो। फरायसालिफोराव फरायसाफोरखौ उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै रनसाय लिरनाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय, मोसानाय मुसुरनाय आरो उदांस्रि साननि गानग्रा ड्रेस बायदिफोर गाननानै गाजा गोमजा आरो रंजा बाजायै फालिनायखौ जों नुनो मोनो। देग्लाय 2026 मायथाइनि बे खेबनि उदांस्रि सान फालिनाया फैयै फैयै 80थियाव आगान होबाय। दा बे बारावबो हादोरनि गासैबो खना खनला उदांस्रि सानखौ फालिनो साखाफारा जादों आरो इयुनावबो बिदिनो फालिलांबाय थानो नाजालांगोन। अब्लासो जोंनि इयुन जोलैया उदांस्रि साननि बेसेन आरो मोन्दांथिखौ मोनथि मोनगोन आरो गोथाङै लाखिलांनो हागोन। दा बेखौ 500सो सोदोबनि गेजेराव सोनो गोनां जानायलाय बेखौ 500सो सोदोब अनुमान खालामनानै होनाय जाबाय। दा बेयाव बेखौ लिरनो हागोन आरो बेखौ कमप्लिट नोंथांमोनहा A to Z कपि पेस्टल' खालामालासिनो हायोबा गावबागावनि गोसोनि रावफोरखौ सोदेरबावनो हागोन। जुदि थोआखै बादि मोनदोंबा एसे एनै कालेक्सन खालामबावनो हागोन आरो लावद्रायनाय बादि मोनोबा सोरबा 200सोनि बिदोंबा
बबेखौबा गारनोबो हागोन। दा बिथांमोननि मडिफिकेसन खालामनाया नोंसोरनियाव थाबाय। दा बेखौ PDF मोनगोन, डिसक्रिपसनाव लिंक होगोन, बेजों डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।